दायो जों जलफाय जानो नागिरदों देनानै जागोन दायो सुगाया पुरा गोखै बोरैबा गोखै मोनलायलायदों बानलुखौ बाहाय सावफ्रामनांगौमोन होमबाना गोथाव मोदोमगौमोन हेट आलु द्रायो सावफ्रामनांगौमोन नोंसोर मानो बुजिथारा आं जानोसै मोजाङै जलफाय देनोसै दायो Ini gue jabai. Ini lagi. Mau aku deh. Aku nanya ulang deh. Ini lagi neno. Mbak kahwin sama dia nanti kan. Pin dia udah. Malas kamu ya dia. Kita udah deh. Hot. Jolfai den lagi. Lu gitu sama nasi ya? Jolfai jangan lu gitu. Gaya dia loh. Tahu na. Hal lah lebihเราbuatเนี่ยsarai kan kita mau ini deh ang minat sih sih. Kui kalah nih sang kapal kejalan kenapa ya? Kui kalah tak. Gurih kita setor. Ang mana ini na? Hey guys, Khulumbai nोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनाय बहरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअआ जाहैबाय नै जोङो डान्स प्रेक्टिस खालामनानैहाय बयबो ज'नो जलफाय जानो नागिरबाय आरोना ओमफ्रायहाय दिनैनि भिडिअआ मा होनबावनो आरो आं बिराद बे साननैसो आं एकदम सानफ्रोमबो बिदि भिडिअखौनो माने आं जि टाइमाव होयो बेनो बेबायदि होनो हायाखै आरोना आङो एकदम एक्टिभ नंथारा आङो दा साननैसो नोंथांमोना नुदों जानांगौ आं इन्स्टाग्रामावबो जेबो पस्टबो खालामाखै स' आं बिराद बिजि आरोना माखासे खामानिखौ लानानै स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो गाबै बाव जागोन ना देनजार आलु गोसाखा जानो लुगैदों ना खाथियाव लांनानै खानानै जानो र' देनजार गोखै आलु सोदांखौ सालायाव हामदो Tidak gelem juga. Angin udah sini Ambus ompray. Orang sana klub mundur. Kamzana hai mah. Ada pinggir. Ayo. Masa be. Tadi kamu? ओमफ्राय नै नेक्स्ट डेआवहाय आङो दुगै लोबै आरामसे इलेक्ट्रिसिटियावहाय थांबाय बेयावहाय माखासे जिनिसफोर लानांगौ दङमोन एसि गिजार ओमफ्राय लेपटप गासिखौबो लांफैजोब्बाय बेयावहाय नै मा दंजोबो बेयाव सब दंजोबो बेयावहा फ्रिज वाशिं मेसिन बिराद गिदिरसो ओमफ्राय मानो खाथियाव भिडिअ लाबा मानो फिसा नुयोथाय जा मोजांखा क्वालिटियाबो जा मोजां नुखायो नै दायो लाखांजोब्बाय ओमफ्रायहाय दा फिटिं खालामना हैसिगोन इसोरासो मिथिगौ मोनसे फिसा सेलुन बानायनायावबो ओरैबायदि माने खामानि थायो थांनोसै दायो गुदुंथार मोनबाय नै दायो मिस्ट्रिया भिडिअ खालामनानै हरदोंमोन आरो आं बेलेग मोनसे श'रुमावहाय थांबाय आलदा जिनिस बायनो ओमफ्राय एसिफोरखौहाय फिटिं खालामगासिनो जा मोजां लाजोबनो गोसो जालायो आरोना नांगौ जाना होदो जोंहा नै बिदि बिबारखौ गायस्लायनो नागिरदों ना गोदान दाखालि लाबोनाया नै कक'खौ होनो नागिरदों नैबेखौ फिसा लाबोदों बियो गल्डेन मानि प्लान्टखौ बेयावहाय
गायस्लायनानै होबाय आरोना ओमफ्राय नै जों पट लाबोनाया नैबेखौहाय गायबाय आंनिया बाथरुमनिया बाथरुमाव दोनगोन नो खिनायखौ मोनामबोफिनजो माने खिनायावहा ओरैबायदि माबा जायो नालाय खिनायावबो ओंखायनो बेफोरखौ नायनानैनो नोजोर होनानै खिथोसै ओमफ्राय गोजौआव लाबाय मोननैसो आरो दिनैसिमाव जेनेका बिबार खावदों आङो जोंहा गोदोनिफ्रायनो बिबार गायनायनि सक दङथ' ओमफ्राय दाख्लै जयामोननाव बिलोगो जयामोननाव थांनानै बांसिन गोसो जासिनबाय आरो न' बिराद मोजां हेल्दी गायनानै दोनदों नालाय बियो नै बेयावबो दै सोमनानै दोननायाबो रोदा ओंखारजोब्बाय मानि प्लान्टनिया ओमफ्राय नैबो फेरखा ओंखारजोब्बायलै आयै गोलाव जाजोब्बाय स्नेक प्लान्टआबो गोलाव जाजोब्बाय नै बेसो मानो देरनो रोङाखै दुब्रिया एकदम आनैनि महर लाथारदों बियो बिबारा एकदम देरनोबो रोङा मानोबो रोङा आं जाबाय नै बियो हालदांग्राया ओमफ्राय नै बियो जाबाय नानि नै बियो सोर लावदुमाथ' नङा लावदुमा नै बियोलै जानला मानला जिखि मिखि हनै हायाव मानि नायनांगौ मानबायलांदों इटेक्ला एसे बडि बिल्डार नालाय एसे ग्रोम हनै सोमखाखा जादों बेबो आंहानो दे अन्थराव थारमाने जुमायखौ लोंफेरा माबा होनदो सिरिसो होआनो आंखौ मा होनो सोरबा कमेन्टआव मोखाङा बुजोब्बाय होनना बुदुला बादि जोंखौथ' आरो हाबासो जानल'सो होयो आंखौ नाय हाबा जानो होयो फुवा नायग्रा अखा अमा मासे अखा मानोथो ओरैनो हाबा जानो जाबाय थायो होनबालाय ना अमा मासे आरो फुवा नायग्रा अखा फुवा नांगौनो जाहानो नानिनो हाबा जानाय होननाया ओरैनो नङा दा गाइस जेनेबा नोंथांमोना माखासेया हाबा जा होनबाल' जायाना ओमफ्राय नुवाखै दानिया हाबा जाखांनानै बेसे खारो मायो नायनायाव एसे लानांगोन ना बेसाना नङा होमबा ओंखायनो फुवाखौ मिलायनाय लानांगोन गासैबो फार्स्टआव गोदै जाखायो नङा होमबा ओंखायनो गुदि बिजौ मिथिनाय गोबाव 5 बोसोरसो मोजां मोनलायबाय थाबाय बिदि जानांगोन दा बोसोरसेखौलाय मानसिफ्रा नाटक खालामनाबो गोदै खामथिनो हायोना होनदो नङा होमबा जाबाय दा गोदनासे मोनखाबाय आं बिथिं मोखायो बाव दै बाथाय सोंबाय बेखौ मोजां मोनबाय आरो So guys, बेखौ आङो बथलावहाय ओरैनो रोदोमनो थाखाय दोनदोंमोन आरोना बिराद मोजां हेल्दी जाबाय बेखायनो नैबेयावहाय गायनानै दोनबाय आं आरो नैबेखौहाय गायस्लायनांगौ बेयो दासो पार्सेल सफैदों आरोना बेसेबां लादोंमोनथाय 200 लादो नैबेयो ओमफ्राय नैबेबो 200 अनलाइनाव बिहरनाय गोजा आरोना ओमफ्राय नैबेबो अनलाइनाव बिहरदोंमोन गोल्डेन मानि प्लान्टआ बे स्नेक प्लान्ट ओमफ्राय बे मा केक्टास बेखौहाय गायस्लायना होबाय आङो बियो एसे बुरजा फैदोंमोन आरोना बे गोल्डेन मानि प्लान्टआ ओमफ्राय बेखौहाय आङो मोननै मोनथाम जायगायावहाय गायनानै होबाय माने बुरजा गायफैयासै आरो बेनो बारायलांगोन नालाय ओंखायनो ओमफ्राय नायलाय आङो दैसो गोलैलायलायबाय गस्लायाव बोरैबा कफि लोंखांबाय आं दासो ब्लेक कफि आइ लाभ ब्लेक कफि आं ब्लेक कफिनि एडिक्टेड जाबाय आरोना दाना मा मिथिला मामा संदों आं नायहैनो र' फै गाइस बेयावबो बेखौहाय माबायाव बायदोंमोन बै कर्ट खाथियाव आरोना फेन्सि बाजार मा बाजार होनो पान बाजार खाथियाव बेयावबो मोननै मोनथाम ओरैनो बुरजाथारमोन बेखौनो मोननै मोनथाम जायगायाव गायना होबाय आरोना आं दि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाथों आं दि नोंखौ मोजां मोननाया गोसोआवनो थाबाय थाहोनांगौ मानो होननानै बुङोबा जाय मानसिखौ मोजां मोनो बेनि सिगाङाव जुदि बुंनानै लायो आं नोंखौ मोजां मोनो होनबा बिसोरना खर'आ देरो बेनि थाखायनो जायखौ मोजां मोनो सिरि था रावखौबो खोन्थानो नाङा माइनि दैजों गायनाया बर' नैबेखौ गायस्लायना होदोंमोन टाब गिदिराव फोथांनानै